नै बाथाबजोब्बाय इसोरो बारांसो बाथाबजोब्बाय नै नानियाबो मा नोंसोर जाला खान्थाल जाला नानि बुलायलायनाङा सासे आंजों फै नानि आंजों फै अननांगौ ना बाबु नों मानो अननो बायो नों गेदेर ना नानिया उन्दै दलर ज' खान्थाला बेयावनो दं ভাল হয় না নহয় মেডাম দীপা जानानै खबर मा होलायाखै नामा दिब्लाय ना मोजां ना गाज्रि होनलाय ना बरिया जाबाय इसोर मालाय बा सानैया नै लाख्लायनाङा